खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ रायमना हायुङारि पार्कआ गल्डेन लांगुरनि रैखाथिनि सायाव नोजोर होनानै हाग्रानि जिब-जुनार सोलोंथाइनि सायाव मोनसे मावबादा खुंदों। 20 मेनिफ्राय 22 मे 2025 मायथाइसिम रायमना हायुङारि पार्कआव हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि सायाव सानथामनि फोरोंथाय मावबादा खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ प्राइमेट रिसार्च सेन्टार (एनई) इन्डिया (PRCNE) आ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो कनजारभेशन हिमालयनि अरन बिफानजों लोगोसे खुंफुंदोंमोन। बेयो फोरोंगिरिफोरखौ गोमालांनो हमनाय सनानि लांगुरनि सोमोन्दै सोलोंथाय होनायाव गोसो होदोंमोन आरो हादोर गेजेरारि जिब रोखोमथाय साननि समाव जादोंमोन। चक्रशिला वाइल्डलाइफ सेंक्सुरी, नादानगिरि रिजार्भ फरेस्ट आरो नायकआव थांखिजानाय रिजार्भ फरेस्टनि साखाथिनि फरायसालिफोरनि सा 20 फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा रैखाथि होनाय सोलोंथाइनि आदबफोराव आखाइजों फोरोंथाय मोनदोंमोन। बे मावबादाखौ कसुगाव खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरि धीरेन बसुमतारिया बेखेवना होयो। बिथाङा सनानि लांगुरखौ रैखाथि होनो थाखाय आसाम आरो भुटाननि गेजेराव जथाय रैखाथि हाबानि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। भुटाननि 3 रोंग'साफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। श्री कुवेनजां दर्जी, मिस्टार तेनजिं तामच' आरो मुश्री सोनमदेमा। बिथांमोनहा हाग्रानि जिब-जुनारखौ रैखा खालामनो थाखाय भुटाननि मोनदांथिफोर आरो सानस्रिफोरखौ रानलायदोंमोन। मावबादायाव सल' खिन्थानाय, फाव गेलेनाय आरो सोलोंथायारि गेलेमुफोर बायदि सोरजिलु आदबफोरखौ बाहायनाय जादोंमोन। बेखौ ड नबजित दास, ड जयदीप सिल, मुश्री मेहताब उद्दीन आहमेद, मुश्री कनमैना रे, ड पेरिस बसुमतारी आरो ड बिश्वास बायदि रोंग'साफोरा दैदेनदोंमोन। थांखिया जायगायारि संरैखाथि सामलायगिरिफोर सोरजिनायमोन, जाय गावनि गामिफोराव सांग्रांथि गोसारहोगोन आरो हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखा खालामगोन। नैथि खौराङाव दङ गाग्लोबनाय जाथायाव हमजानायनि उनाव गागि सावस्रि मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामदों। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ मोनसे दाय गोनां केसआव फेब्रुवारियाव हमजानायनि उनाव तिनिसुकियानि केटेटं BPSC तिनिसुकियानि गागि सावस्रि आरो सावस्रि मावख'गिरि ड सेलिक्स आलमखौ होखारथ'दों। 26 फेब्रुवारि 2025 मायथाइनिफ्राय गोहोम गोनां बे दोनथ'नायखौ आसाम सिबिथाय, आब्रुथि आरो खावलायनाय नेम 1964 नि नेम 6(2) नि सिङाव फोसावनाय जादोंमोन। ड आलामखौ मार्घेरिटा पुलिसआ केस नं 22/2025 नि सिङाव खादोंमोन, जायखौ भारतीय न्याय संहितानि धारा 127(2) आरो 68(d) नि सिङाव दाय होनाय जादोंमोन। बिथाङा आथिखालाव तिनिसुकियायाव न्यायारि बेंथेयाव दङ। सुलुंफोरा बे केसखौ 6 दाननि गेजेराव सासे 22 बोसोर बैसोनि आइजोनि सायाव अजद होजानाय आथोनारि गाग्लोबनायजों लोब्बा खालामो, जाय बिखौ साख्रि होगोन होनना खोथा होदोंमोन। 22 फेब्रुवारि खालि मार्घेरिटा सिभिल देहा फाहामसालिनि बायजोआव जायगानि सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबदोंमोन। दोनथ'नाय समाव ड आलमखौ गावारि प्रेक्टिसनि होबथानाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ श्रीभूमियाव 1.2 किल'ग्रामनि बांसिन सन्देह गोनां हेर'इन लाबोनाय अन डिउटि अफ-CI लेबेल गोनां ट्राकखौ हमदों। मोनसे गिदिर फेग्रा मुवानि बस्ताव श्रीभूमि पुलिसआ शहरनि बाइपासनि खाथियाव हर गेजेराव सिग्रोमनायनि समाव गंसे ट्राकनिफ्राय 1236 ग्राम सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव पुलिसआ ट्राकखौ होबथायो आरो सिङाव फेग्रा मुवाफोरखौ दोनखोमानाय मोनो। भांगा ओनसोलनि सानै सुबुं जमीर उद्दीन आरो जयनाल हुसैनखौ जायगायावनो खानाय जादों। गिबि रिपर्टआव बुंनाय जादों दि ट्राकआ मिज'रामाव मायरं होदोंमोन आरो त्रिपुरा फारसे थांगासिनो दंमोन। मावख'आरिफोरा फोथायो दि एफ-CI लेबेलखौ नायबिजिरनायनिफ्राय बारग'नो आरो बिबानगिरिफोरखौ थगायनो थाखाय बाहायनाय जादोंमोन। पुलिसआ ड्राग्स नेटवर्कनि सायाव गोथौवै नायबिजिरनाय जागायदों। बे जब्दखौ ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै दावहायाव मोनसे गोब्राब आगान महरै नायनाय जायो।
ब्रैथि खौराङाव दङ AI राङारि लेखा रोंथाइ आरो सांकेतिक रावखौ आसामनि गोजौसिन गेजेरारि फरायफारियाव दाजाबदेरनाय जादों। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआ बे सोलोंथायारि बोसोरनिफ्राय जागायजेननाय गोजौसिन गेजेरारि फरायसाफोरनि थाखाय मोनथाम गोदान सायख'जानाय आयदाफोर आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एबा AI, राङारि लेखा रोंथाइ आरो साइन लेंगुवेज जागायदों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय सानथामनि थाग्रा फोरोंगिरि फोरोंथाइ हाबाफारियाव 11 थाखोनि राङारि लेखा रोंथाइनि बिजाबखौ मावख'आरि महरै बेखेवदोंमोन। रल आउटनि थाखाय थियारि जानो थाखाय सा 62 फोरोंगिरिफोरा बे फोरोंथायाव बाहागो लागासिनो दं। मन्थ्रि पेगुआ फरा बिजाब सोरजिग्रा बिबुंगोराफोरनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बेखौ नोजोर होदोंमोन दि बे गोदान आयदाफोरनि थांखिया फरायसाफोरखौ इयुननि थाखाय मोगथाङारि गियान आरो रोंग'थिफोरजों थागथियारि खालामनाय। बे हाबाफारियाव ASSE-B नि मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरियाबो बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम आयेन आफादा 9 जुनआव डिब्रुगड़ बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव दोननाय जागोन। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि सन्मानाव डिब्रुगड़ बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनो आरो थांखि लानो थाखाय 9 जुन 2025 खालि आसाम आयेन आफादनि सानसेनि जर'खा जथुम लिंहरदों। 15 मेनि मोनसे मावख'आरि बिथोननि बायदिब्ला जथुम्माया दिसपुरनि एसेम्बलि चेम्बाराव फुंनि 9:30 रिंगायाव जागायगोन। एजेन्डायाव आसामनि मुंदांखा देंखोगिरि आरो हारिमुआरि आइकननि मान बावनाय महरै बिरखं गाथोनखौ मावख'आरि महरै मुं सोलायफिन्नायनि थांखि दंफायो। जथुमनि सोमोन्दै मन्थ्रिफोर, MLAफोर, रायजोनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो लकसभा आरो रायजो सभानि नेहाथारिफोरनो फोसाव बिलाइफोर हरनाय जादों, जेराव गुवारै एजेन्डाया थाथ'नानै दं। जथुमनि नोजोरआ मुं सोलायनाय थांखि जानो हागौ होनना सान्नाय जादों। बे आगानखौ मोनसे मख'जाथाव हारिमुआरि आव-फाव महरै नायनाय जायो आरो दोलोनि मुङाव गुवारै मदद मोननो हागौ होनना सान्नो हायो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटी फेरीनिफ्राय ब्रह्मपुत्रआव सासे सुबुङा बारज्रुमना सुइसाइड। गिबि मन्थ्रि शर्मानि थाखाय सुइसाइड न'ट गालांदों। बृहस्पतिबारनि सानजौफुआव मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे सुबुङा गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि खाथियाव भागीरथी फेरीनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमायाव बाज्रुमदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गलक राजबंशी मुंनि सुबुङा गावनि मबाइल फनजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो लिरनाय गांसे सुइसाइड न'ट गालांदोंमोन। बे जाथाया 22 मेनि बेलासिनि 3:07 रिंगासोआव जादोंमोन। फेरीनि मावफारियाफोरा रेलिंनि खाथियाव गारनाय बेसादफोरखौ नागिरना मोनो आरो थाबैनो पुलिसनो खौरां हरो। फेन्सि बाजार आउटप'स्टनि मावथिफोरा थाबैनो फिन्नाय होदोंमोन आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स (SDRF) आरो दैमा पुलिसजों मोनसे गोरोबनाय नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। जाथाय जानाय जायगायाव बोखांनो हानाय सुइसाइड न'टआ इंगित होदोंमोन दि बे सुबुङा गोबाव सम देहायारि लोमजानायनि जाहोनाव जोबोद गोब्राब आगान लादोंमोन। देहायारि लोमजानायनि थाखाय आं बे आगानखौ लादोंमोन, बेनि थाखाय रावखौबो दायनिगिरि खालामनो नाङा, राजबंशीआ गावनि जोबथा खौरांआव लिरदोंमोन। न'टआव बिथाङा गिबि मन्थ्रिनिसिम मोननै गोसो गोरबोजों खावलायदोंमोन। गावनि सासेल' फिसाज्लानि थाखाय साख्रि मोननो आरो बिथांनि गोथै सह'खौ बोखांनो जेबो नाजाया। आंखौ दैमायाव गोमालांनो हो, बिथाङा लिरदोंमोन। आसामनि नलबारि जिल्लानि बेलसर पुलिस थानानि सिङाव थानाय दाहुदी गामिनि थागिबि राजबंशीनि नखरनो खौरां हरनाय जादों। रिपर्टिंनि समसिम SDRFनि जवानफोरा गोथै सह'खौ बोखांनायनि मिजिंजों दैमायाव नागिरबाय थादोंमोन। बिबानगिरिफोरा दासिमबो थैनाय सुबुंनि बोखांनायखौ रोखा खालामाखै आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ BTC बिसायख'थि। उदालगुरि जिल्लानि मोन 10 बियाबफोरखौ लानानै BJPआ सांग्रां। फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय 3 दानल' दंबावो। बे समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो सिंजों सांग्रां जानो हमदों। खुंथायाव थानाय दोलो BTCआ BJP आरो BPFजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो उदां बिजाथिफोरनि गेजेराव बिसायख'थियारि सोलाय-सोल' खालामनायाव नांथाबनानै दं। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि मोन 10 काउन्सिल बियाबफोरनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोजों गोबां सोलाय-सोल' खालामनाया सोलिगासिनो दं।
आथिखालाव जिल्लानि मोन 10 बियाबफोरनि गेजेराव मोनबा बियाबाव इउपिपिएलआ मोनब्रै बिजेपि आरो सासे बिपिएफनि आखायाव दं। बे खेबाव बिजेपिआ जिल्लानि बांसिन बियाबफोरखौ दखल खालामनो थाग-थियारि जागायबाय। पार्टिया जिल्लानि मोनफ्रोमबो मण्डलाव मेलफोरजों लोगोसे गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ सोलिहोबाय थायो। बेल' नङा, गामि-गामि आरो गामिसिम जथुम खुंनायजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव जयनिं हाबाफारि लानाय जायो। बेनि गेजेराव बृहस्पतिबाराव बिजेपि मावख'आव हरिसिंगा मण्डल समितिनि मोनसे जयनिं मेल खुंनाय जादोंमोन। हरिसिंगा गौथुमारि बियाबनि गोबां माइनरिटि सुबुंफोरजों लोगोसे इउपिपिएल आरो बिपिएफनि मावथिफोराबो नेमखान्थि बायदियै दोलोआव हाबदोंमोन। आसाम माइनरिटि मर्चा आफादगिरि आरो बारग' एमपि सान्थियाज कुजुर, बिजेपि जिल्ला कमिटि आफादगिरि सुनिल बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बिकन डेका, रांथुमगिरि गान्दा खुंगुर बसुमतारी, नेहाथारि बाबलि कलिता, लेङाइ आफादगिरि रेखा बरा, हरिसिंगा मण्डल बिजेपिनि आफादगिरि जितेन राभा बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बे हाबनाय हाबाफारियाव बिजेपि जिल्ला कमिटिनि आफादगिरि सुनिल बसुमतारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जिल्लानि मोन 10 बियाबाव बिजेपि दोलोआ थियारि जाबाय। मख'नो गोनां दि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सिगांनिफ्रायनो मुंख'खाबाय दि दोलोआ मोन 25 बियाबाव बिजाथि फसंगोन, जेराव बिटिसि देरहानो हागौ। बेबादि थासारियाव उदालगुरि जिल्लानि बेसेबां आरो बबे बबे बियाबाव दोलोआ बिसायख'थि गेलेगोन बेखौ समावसो मिथिगोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।